안 비명 그렇게 하자. 네, 옹비. 누나 뭐 입수나 자도. 잠깐만. 잠깐 보봐. Hi everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं। आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनै जोङो आंनि लोगोजों आंजों आलासि जाहैनो नागिरदों आरोना लोगोनि मादैनाव ना आयं होनामोन जिखुनु ओमफ्राय माने लोगोआ आंखौ फन हरना होनहरदों आरोना थौदो आलासि जाहैलाबायनोसै बेरायहैलाबायनोसै ओरैनोसो थागासिनो बरिं होननानैहाय ओमफ्राय आंबो होनबाय थौदो ओरैनो थांलाबायनोसै बरिं मा खालामबाय थानो न'आव साननानैहाय दा जोङो लोगोनि मादैनावहाय आलासि जाहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय जायगानि नामखौथ' आं गोसोआव गैला मा होनामोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो मोनथिगोन आरोना आं बबे जायगायाव आलासि जाहैनो नागिरदों सोरनाव थांनो नागिरदों आंनि लोगोनि मा जायो भिडिअखौ फुल नायलांजोब अब्लानो मोनथिगोन नोंथांमोनाहाय दाथ' आं दासिमबो रेडि जाथ'वाखै आं दासो ओंखाम जाखांदों ओमफ्राय जोङो दा बेलासिनि लाइन गारिजों थांसिगोन आरोना बेलासिनि विंगारजोंहाय 3टाफ्राव ओंखारलांसिगोन जोङो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोसे नायलांबाय थाबानो जाबाय आंबो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन स' दिनैनि भिडिअआ बेनो होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे नेदों लोगोआ दासिमबो सफैया दहायनो होनदोंमोन आं ओंखारसै नोंबो ओंखारखादो होननानै ओमफ्राय दा आंसो ओंखारगोन होननानै सफैनानै लामायाव नेगासिनो बाव बेखौ बे दासिमबो सफैया बै लामासिम फैगोन बियो ओइथिंजाय फैगोन जोंना न'आ खाथि आरो बारा गोजान नङा आगानसे आगानैजोंनो मोनखायो ओमफ्राय सानसेल' माने हरसेल' हर थानायावबो माबायदि बुस्थु लानांगौ नै एसे एनै थफ्ला लाफायाबाथाय जाखाथारा मालायनाव आलासि जायोबाथाय आरो गोजां बोथोर लायबावसो दाथ' गुसुआबा हजों माबायदि जाहैगोन जोंनि ओरैनो बिराद गुसु जाखायो माने सिगांथ' दाखालिफोर बारा गुसु जायाखैमोन ओमफ्राय नै दाखालि माबानिफ्राय 22फोरनिफ्राय एसे रासिन गुसु जादों आरो दा नायसै हजों गसाइगावथिं माबायदि वेदारा गोजां बोथोरनिया अबे थांनो नागिरदों लोगो मोनलायबाय ने अबे थांनो आलासना अबे थांनो आलासि जाहैनो गसाइगाव आब' अम्बिनि मादैनाव आब' अम्बिनि मादैनाव नोंसिनो थांसै लोगो मोनलायबाय फंबाय साइडथिं बारनोसै ओमफ्राय साइडथिं बारनानैहाय विंगार गाखोनोसै विंगार बास स्टेन्डआव ट्रेनजोंसो थांनांगौमोन ना जोङो फुङाव औ फ्रियावनो थांनो मोनगौमोनथ' आरो टिकेटबो दाननाङामोन खाथिखौलाय फैनोसै गाबोन फैबा ट्रेनजों फैनाय जाबा गाबोन ट्रेनजों फैनोसै दिनै विंगारजों थांसै ओमफ्राय सानसेल' थानायावनो हनै मालाय मनाफ्रा बिदिनो आया दासो गोसोखांबाय विंगार बास स्टेन्ड फैबाय गसाइगाव अबे जायगा दंखायो हाबलांसै नामा सिङाव दा लाखि जोङो फैबायबो गाखोनो मोनबायबो नै खारबायबो दा बांद्राय मानसिबो गैया थांनायासो सहैनायासो जों मोनालांसिगोन आरो ओरै लेटै ओंखारबायना जोङो 3टा बारलायलायबाय ओमफ्राय बिदिनो 5टाफ्रावसो सहैनो हासिगौ खोमा सफैबाय जोङो दा गसाइगाव बावरागुरियाव ओमफ्राय नैबेनि बिनानाव लांफैगासिनो जोंखौ नायजाखाला सानैबो हेलौ आबैमोन लांफैगासिनो जोंखौ हाग्राफोर जानोसैलाय एबार दखान नुबानो जानायल'खा बै लास्टनियाव मा मोनजायो नायसै मा जाग्रा दं मा दं घुगनि दं पास्ता दं चाउमिन दं मम' दं जानोसै नै माबायदिथाय बावरागुरिनि घुगुनिया गोथाव जोंनिजों हाया माबा नाराबारिनो क'क्राझारनिजों जोंना एसे आलादा जाखायो नै जोंखौ लांफैबाय ओमफ्राय जोंनो जेबो मेथाइ जाग्राखौनो लायानो सिंग्रा लानो थिनबाय लाथ्रा आलासिया जोंसो जोंनोसो जाहोनांगौ दा नोंसोर बिनानावफ्रानो गाज्रिथार नोंसोरसो जाहोनांगौ दा गावसोर गामि फैनायाव दे हनै मेथाइफ्रा लारिथार माखौ बायो बायखादोसो दे सिंग्रा बायदो थ' औ थैगोनसो जानायनि गन्दगल लामा सामा
आंजों थफ्ला होजादों बियो 不要去闻着说， ओमफ्राय बैयाव गैया बै जिंसिंग्रा गैया 这个苗，巴掌到差了，没能跟这个有了。 अबे नै नै बियो गेवलां बाजारनो ओरै हाबलाङो नामा बेजोंबो हाबजायो मेना बे गेवलां बाजार माबा थियाटार जादोंमोन खुवा खुवा गबाय दे दा जोङो लोगोनि आयंनि न'आव सफैबाय एबा हाबलांफैसिगोन आंथ' बांद्राय भिडिअ खालामबोबाय थायासै बिराद गुसुबो आरो जायगानि नामफोरखौबो मिथिया मालाबा मोजां खावनानै लांनांसिगोन थ' ओइ फानहैनो लांसै दे खयथा दङ माबेसे दङ दाउफ्रालाय नैबे मा बिफां मा है नैबेयो आलदासो ए माथो थेङा थुलाया बै खमला बायदि जादा गोखैया गोखैया ओं थावालै बे नै जोंहा बिनानावमोननि फख्रि नायफैदों अम्बिनि आयंनि फख्रि जोंनि माने आंनि नामसो खालामना गालांसै आङो र' जागोन सानसेयावनो बे नोंसिनिजों गया मालाय हनैलै गय बागानबो दंलाजोबथारो मालाय गय बागान दंजोबो जाय हौवाया नैबे बिनानाव इसाखौ लागोन बिराद लाखि जाथारगोन ओइ फिसावा दंखायोखाय फिसा हौवाया मोनजोबगोनखाय ना बिदि जायो सोरबा फिसा हौवाया फिसा हौवाया मोनजोबनायनि नेम गैयाना एबार मेथाइ जाहैनोसै फैग्रो मोनग्रो जोङो आलासि मानसिफ्रानो बिराद उसुद्र खालामथारो फैग्रो मोनग्रो फैनानै दसेबो रेस्ट लायासै जोङो ओमफ्राय औ नायना हो आयं जि खोन्थाबाय आंखौ चेनेल दं होननानै जोङो एसेबो रेस्ट लायासै औ औ मा आबौ एसेबो रेस्ट लायासै जोङो फैग्रो मोनग्रो ड्रेस सोलायबाय ओमफ्राय नै डाइरेक्ट मेथाइ जानो लिंबोबाय जोङो एसे गामि बेरायहैनि जोंनि बिमाजों एखे नुयो आयंखौ बोरो आयंआलाय हनै आयंआ अम्बिनि आयं नैबेनि मामि बेनि इसानि मा गामि होनामोनलाय आगै नोंसिना जज्लायगाव गामि दिनैसो फैफेरदों आङो फैफेराखैमोन बेथ' जायगाया बिराद मोजां नै माबा बेसर बागाना गाबोन थाङाबा फट' लाजागोन ओमफ्राय जोंहा गाबोन थांगोन ना फन लादों जोंबो दहाय फन लादोंना बाजै बिराद नांलायोहाय बिसोरो गाज्रि गोजाथार जानोसैलाय आलासि जाफैनानै जोंहा मा मा मोनजाफैखो दसेनो ओइ बे केकखौ गोदोसो मोनजायोमोन रा हस्टेल थाबा गसाइगाव आङो ए गसाइगाव हस्टेल थाबासो मोनजायोमोन आङो माबाया जानो अबे मायावा माबा गसाइगाव कलेजाव मावो नालाय ए जानोसैहाय जादो थालिर जाग्रोसै दोनलायलायनाय दोनजायो मा मा मोनजाफैखो जों इसा नोंसिनाव फैनानै नोंसो जानोसै एबार नै आमाय थुखुल सोरबा आमाय थुखुल नागिरदों सोरबा बिखा नागिरदों मैखुन माइसि दावराव आयुलै आखाइजोंनो हानथारबाय टमेट'जों नाजों माखौ जानो
आयं संनाय 소라니 그럼 아 그때 안고 दे इसा हानद' आंनो आलुखौ हो 알로 आंखायनो आलु होखाथारदों 안 발로 가 जा जा 러러러 저거 आं बिमायाव हैखायाखै जा दे उमबि नोंना मैखुना जाद' 잠깐만 जाखांबाय 이거는 속으로 안고 하는 자는 그다네 오리바이디 아 소리 만지 ओंख्रिखौनो होआखै नै बेजोंनो जागोरथारबाय ओरैबायदिलै बे मानसिया 능 문제 가면 능 빌로 잡아 자식은 संफैयालाय 응 야이라 뭐 살롱 수자이야. 그자를 मा बुस्थु 잠깐 무슨 आं जाया आं जानो हाया 이 란지 아이 오세 안 봐야 안 보란데. फुख्रिनिनानो मालाय जानोसै दिनै जाखावजोबखानानैसै गाबोन ना हमनायखौ देखायगोन ना मावा हमगोन ना आयं सोरनि फुख्रियाव आयु मैखौ आं थांनो हानाय नङा होद बिसिबां जानो जादों नै नाया एबार 그냥 말이 미치건 복리고 가면 ओंखाम जाखांबाय नै एबार गय बासिलायगासिनो जोंफ्रा गयखौनो जाया ओमफ्राय बिनानाव जाग्राफ्रासो गय जायो हनै आं गय जानो हाखाया गय जाबा आंना खर' गिदिङो मानोबा मा जायोथाय नैबेदेन जासाबो एसे जायो आङो खुगा मोजां मोननायनि थाखाय हजम जानायनि थाखाय एसे जायो बियो गांलि गयखौनो फोजोबजोबनाया मादै मुनिखौनो नांलायनायानो जोबाहाय अयथासार न 이거 봐야 फाथैबो जालायबावोसो 안 가곤 그분을 못하는 거 같아. 말할 것 같아. 알리. 파리 말하잖아. 하면 안 돼. 너. 아니야. बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय दाथ' जों ओंखामबो जाखांबाय गयबो जाखांबाय मोनाबायबो टाइमाबो खयथा जाखो टाइमा 8:30 टाइमाबो 8:30 जाबाय दानो उन्दुथ'वा 10:00 उन्दुनोसै ओमफ्राय ओरै दा गामि नालाय मालाय स्रिं स्रय सिरि ओमफ्राय ओरै टाउनथिंजायसो गारि मटर बिराद दावराव जायो आरो ओमफ्राय दा जायगायाबो गाज्रि नङा थानो मोजां आयंमोनना जायगाया ओरैबायदि मोजां माने थान्दा फ्रेश आरोना गामिबाबो गामि बायदि मोना आरो टाउन बायदियानो दा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोनलाय नेनानै थादो नेक्स्ट ब्लगखौ